जे जोंबो मोनसे फिसा राजखान्थि हान्जाब्लाबो माखासे फिल'सफि माखासे आइडिय'ल'जि आरो माखासे मिशन आरो भिजन लानानै जों खामानि मावदोंमोन जेखौ हयतो जों रायजोफोरनो मोजाङै खोन्थानो हायाखिसै बा जोंनि रायजो राजाफ्राबो बेखौ मोजाङै बुजिस्लाबनो हायाखिसै दा बेबायदि माखासे थासारि थागोन जायनि थाखाय जोङो इलेक्सनाव जेननो गोनां जादों नाथाय डेम'क्रेसियाव पिपुल्स मेन्डेटआनो गुबै बाथ्रा दा नंखायनो जोङो जेनबाय बिपिएफआ देरहाबाय बिथांमोना सरकार दादों जोङो बिथांमोननो डे वान इलेक्सन देरहानायनि डे वानावनो जोङो शुभेच्छा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ हारिनि आरो ओनसोलनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों दा नंखायनो मोनसे इलेक्सन जेननायानो मोनसे मिशन आरो भिजनखौ फोजोबनो हाया जोंनि जि मिशन आरो भिजन जेराव इउजि ब्रह्म बिथाङा जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनै रोंगोरा नार्जारी बिथां दङ गोबां दैदेनगिरिफोर दङ जायफोरनिखि थांनाय 20-30 बोसोर हारिनि थाखाय खामानि मावबोनाय गबिन्द बसुमतारी बिथां दङ एनडिबिनि आगुनि बिगिनिंनिफ्रायनो दैदेनगिरि जाबोनाय बे गासैबो लाजोबनानै जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय अरायसम थियारि हेलमेट गानोबासो फाइन जायोमोन गुबुन जायगायाव हेलमेट गानाबा फाइन जायो जोंनि क'क्राझाराव मोनसे समाव हेलमेट गानोबासो पुलिसा फाइन खालामोमोन प्रमद बर'आ बिटिसिनि एबा बिटिआरनि माखासे पावार एन्ड फांसनखौ फानबाय बिजेपिनि आखायावसो गासिबो होनानै बाथ्रा बुंथियोमोन नाथायबा जों जुदि दिनै नोजोर होयोब्ला 28टा 28टा मासि बिथांमोना देरहासारनो हादों थेवबो बिजेपिखौ बिथांमोना गावजों बा गावनि आवथायाव लाबबाय दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन जों बे बाराव मोनथिनो थाखाय नाजागोन जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे आथिखालनि जे थासारि एबा राजखान्थियारि बिथिंजों माबायदि जानानै दं फिउचार प्लेनिंआ बिथांमोना मा दं बेखौ मिथिनो थाखाय नाजागोन नाथाय बिनि इसे आगोलाव जों थांग्रोनो नागिरदों जे नोंथांमोना थांनाय बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नांगौ बायदि नोंथांमोना मासिखौ मोननो हादिया बेवहाय बेनि आन्दोआव मा दंमोन जेराव नोंथांमोना खायसे बिथिंखौ रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोननि मेसेजखौ होनो हादिया जायनि थाखायनो नांगौ बायदि मासिखौ मोननो हायाखै मा बुंगोन बे बेलायाव जों इउपिपिएल हिसाबै 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि इउबिपिअ जि मोनसे दिल्लीयाव थांनानै एकर्ड खालामहैबाय बिनि सिगांनिफ्रायनो बे एकर्डआ जानांगौ सान्थिया फैनांगौ आरो जायफोर सिलाय लानानै हारिनि थाखाय नांदों बिथांमोना न'आव गुबुन नर्मेल जेफोर मानसिफोर दङ बेबायदि फैनो न'आव थानो मोननांसिगौ आरो हारि दानायनि खामानियाव बयबो बाहागो लानो मोननांगौ बेबायदि मोनसे सिन्था खालामनानै राजखान्थि हान्जाब्लाबो सोमावसारनाय आरो गोरोबथा जानांगौनि थाखाय जोङो बांसिन खामानि मावदोंमोन दा बेजों फैनानै जोङो 2020आव पलिटिकेलि खामानि मावनानै गभर्नमेन्टआव फैबाय आरो गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगोनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे पार्ट जेराव गामि थिसननांगौ सनितपुर बिश्वनाथनि गोबां बर' गामिफ्रा फरेस्ट राइटखौ मोनाखैमोन बेखौ होनांगौ लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव जिखिनि संघर्ष आरो निर्माण बे कनसेप्टजों नायोब्ला एबा बे आइडियाजों नायोब्ला हारियाव माखौ मावनाय जाखो माखौ मावनाय जायाखै बेखौ जोङो गोसो होदोंमोन जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रानो दुलाराय बर' फरायसा आफादाव एनडिबिआव एबा गुबुन गुबुन सोमावसारनायाव खामानि मावबोनाय हिसाबै जोङो बै समाव नोजोर होदोंमोन जे हारिनि बेसिक खामानिखौ बबे मावनो दा बेवहाय जौ जुवानि हेंथायै खामानि मावनाय जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा जुवा गेलेनानै बिथांमोननि रांखान्थि बिथिङावनो जा एबा आखुआवनो जा गाज्रि गोहोम गोग्लैया बिनि थाखायनो जौ जुवाया बन्द जानांगौ जाख्ल'नाया बन्द जानांगौ बिनिफ्राय मोजां मोनसे सरकार सोलिनांगौ सोलोंथाइनिफ्राय लानानै रांखान्थि बिथिं आरो हारिनि बिथिङाव जायफोर जोहोलावफोरनि मुसुखाफोरखौ गायसननाय जायाखै हारिमु बिथिङाव बबे खामानिखौ मावनाय जायाखै धोरोमनि बिथिङाव बबे खामानिखौ मावनाय जायाखै बेफोरखौ जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय बे 5 बोसोराव गोसो होदोंमोन आरो गासैबो आफादजों जों सोमोन्दो दादोंमोन आरो थांनाय 30-40 बोसोराव सोमावसारनायाव साखाथि फाखाथि रायजो जानाय हारिफोरजोंबो जोंनि सोमोन्दोफ्रा गाज्रि जाजोब्बायमोन बै हारिफोरजों जोङो बोरैहाय सोमोन्दोखौ मोजां खालामफिननो हायो जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि एगेन मोनसे हारि दानायनि हाबाफारियाव
बिथांमोननिफ्राय हेंथा फैया राजखान्थियानो जा बा सोमावसारनायानो जा बा समाजारि बिथिङाव खामानि मावनाय हेंथा फैया ओंखायनो गासै 26 हारिखौ लानानै जोङो खामानि मावदोंमोन दा बेवहाय जोंहा मोनसे फोथायनाय दङमोन जे जोंनि हारिनि गोबां सानसुमैफ्रा बा गुबुन गुबुन आफादफ्रा जेरैबायदि जोंजों खाथियाव फैदोंमोन एबा ज' खामानि मावदोंमोन दा बे हिसाबै जोङो जेरैखि जाया देरहाफिनगोन एबा सरकार दानो हागोन बेखौ जोङो सानदोंमोन नाथाय राजखान्थिया डेभेलपमेन्ट एबा खामानि मावनायजोंल' जाया गोबां जायगायाव जों नुयो जे मोजां खामानि मावनायनि उनावबो गोबाङानो जेनो चन्द्रबाबु नायडु बिथाङा जे साइबार सिटि बानायदोंमोन हायद्राबादाव बिनि उनाव बिथाङा इलेक्सनखौ जेननो गोनां जादोंमन अटल बिहारी वाजपेयी बिथाङा गोबां खामानि मावदोंमोन बिनि उनाव बै समाव बिजेपिया इलेक्सनखौ जेननो गोनां जादोंमोन NDA 1आव दा बिथांमोननि जि थासारिफोरखौ नायोब्ला जे जोंबो मोनसे फिसा राजखान्थि हान्जाब्लाबो माखासे फिल'सफि माखासे आइडिय'ल'जि आरो माखासे मिशन आरो भिजन लानानै जों खामानि मावदोंमोन जेखौ हयथ' जों रायजोफोरनो मोजाङै खोन्थानो हायाखिसै बा जोंनि रायजो राजाफ्राबो बेखौ मोजाङै बुजिस्लाबनो हायाखिसै दा बेबायदि माखासे थासारि थागोन जायनि थाखाय जोङो इलेक्सनाव जेननो गोनां जादों नाथाय डेम'क्रेसियाव पिपुल्स मेन्डेटआनो गुबै बाथ्रा दा नंखायनो जोङो जेनबाय BPFआ देरहाबाय बिथांमोना सरकार दादों जोङो बिथांमोननो Day 1 इलेक्सन देरहानायनि Day 1आवनो जोङो शुभेच्छा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ हारिनि आरो ओनसोलनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों दा नंखायनो दिनैनि समाव UPPL हान्जा हिसाबै जोङो जेनदोंब्लाबो जोंनि जि एजेन्डा जोंनि जि मिशन आरो भिजन जे मोनसे गेरेमसा हारि दानायनि हारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ जौगाहोनायनि हारियाव मोनसे गोजोन थासारि लाबोनायनि आरो हारिनि जि आगोलनि जि थासारि बिनिफ्राय मोनसे मोजां थासारि लाबोनानै आथिखालनि मुलुगनि जिफोर गोदान अर्डार्सफोर सोलोंथाइ बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा लाइमोनफोरनि थाखाय जिफोरखौ मावनांगौ बे गासैखौबो मावलांबाय थानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ आरो जों बेखौ मावलांबाय थागोन दा नंखायनो मोनसे इलेक्सन जेननायानो मोनसे मिशन आरो भिजनखौ फोजोबनो हाया जोंनि जि मिशन आरो भिजन जेराव UG ब्रह्म बिथाङा जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनै रोंगोरा नार्जारी बिथां दङ गोबां दैदेनगिरिफोर दङ जायफोरनिखि थांनाय 20-30 बोसोर हारिनि थाखाय खामानि मावबोनाय गबिन्द बसुमतारी बिथां दङ NDBनि आगुनि बिगिनिंनिफ्रायनो दैदेनगिरि जाबोनाय बे गासैबो लाजोबनानै जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय अरायसम थियारि गुबुन हारिनि जे गोसोखौ एबा बिथांमोननि साननाय हनाय आरो बिथांमोननि जे खामानिफोरखौ जे जै खालामनो हायाखै नामा जाय बेबो मोनसे जाहोन नामा जायनि थाखायनो नोंथांमोना गुबुन हारिनि बाथ्राया जुदा बेवहाय कनफ्लिक्ट अफ इन्ट्रेस्ट दङ जोंखौ हारिनि मेन स्ट्रिम पलिटिक्स खालामग्रा होननानै माखासे मानसिफोरा सानो जिहेतु आङो गोबाव सम एबसुआव खामानि मावबोदों UG ब्रह्म बिथाङा गोबाव सम एबसुआव खामानि मावबोदों रोंगोरा नार्जारी बिथाङा खामानि मावबोदों आथिखालनि MP जयन्त बसुमतारी बिथाङा गोबाव सम खामानि मावबोदों लरेन्स इस्लारि बिथाङा मावबोदों दा बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै गुबुन हारिफोरनियाव मोनसे साननाय दङ जे बिथांमोना बर' हारिनि मेन स्ट्रिम पलिटिक्स खालामो दा नंखायनो बे कालारखौथ' थाबनो खोमोरनो हाया दा नंखायनो जों मोजां मावब्लाबो गाज्रि मावब्लाथ' गाज्रि होनखागोन खिन्थु मोजां मावब्लाबो एबा माबा मोनसे मोजां सिन्था खालामनानै बबेबा खामानिखौ मावोबाबो बेवहाय हयथ' बिथांमोना डाउट आरो मोनसे सासपेक्टखौ दोनो बिनि थाखाय मोनसे सम लागोन बेखौ कनभिन्स खालामनो आरो बिथांमोनाबो कनफिडेन्सआव फैनो थाखाय हयथ' मोनसे सम लागोन दा नंखायनो गुबुन हारिया जोंनि खामानि मावनायखौ गाज्रि मोनदों बिदि नङा गोबाङानो एप्रिशियेट खालामदों आरो आगोलनिख्रुइ गासैबो हारिनि मानसिफ्रानो जोंनि आफादाव दायो दङ जोंनि पार्टियाव दङ आरो बिथांमोनाबो जोंजों बिथांमोननि गासैबो दुखु सुखुनि बाथ्राफोर हारिनि साननायफोरखौ बिथांमोना शेयार खालामो आरो बिथांमोननि भिजन डकुमेन्ट भारतआवनो प्रथम जोङो मोनसे काउन्सिल जानानैबो मोन 22 हारिनि भिजन डकुमेन्ट लिरनानै होदों जायजों बिथांमोना हारिनि स्टेटासखौ नायनो थाखाय बुजिनो थाखाय आरो इयुनाव हारि दानो थाखाय बबे एजेन्डाजों बबे दिगजों आवगायलांगोन बिनि थाखाय साननो थाखाय खराग मोनदों बेखौ लानानै जों जेब्ला भिजन डकुमेन्ट ड्राफ्ट खालामो जेब्ला कनसाल्टेसन लेभेलाव दङमोन बै समाव गोबाङानो इमोसन जादों गोबाङानो सोरबा सोरबाथ' माने मोदै रुजुनदों
बिथांमोना बुंदों जे बेबायदिखौथ' जों मालाबाबो साननो हानाय नङामोन दा नंखायनो बियो मोनसे लेभेलाव बिथांमोना कनभिन्स जादों जे UPPL हान्जाया जे बयनिबो मावो बयनिबो सानो नाथाय लार्ज स्केलाव हयथ' बे मेसेजखौ जोङो लांनो हायाखै आरो बिथांमोननि मोनसे थासारिनि सायाव पलिटिकेल डिसिसना जायो दा बे हिसाबै नैबे थासारियाव हयथ' रायजो राजाया माबा मोनसे लुबैबावदोंमोन जेखौ जोङो बुजिनो हायाखै हयथ' बिथांमोना सानदों जे बे खामानिखौ BPF आ मावनो हागोन नाथाय हा हुनि जेंनानिफ्राय लानानै गासिबो जेंना गासिबो इस्युआव UPPL आ मोनसे मडेल बानायनानै जों दोनबोदों आरो बेजोंनो जों खामानि मावदोंमोन आरो बेखौ नायोबा गुड गभर्नेन्स आरो जि मोनसे मोजां खुंथाय होननानै बुङो बिदि फाउन्डेसनखौ जोङो लाबोदों आरो बेजोंनो इयुनाव गुबुन हारिफ्राबो एबा जोंनि हारियाबो लाब जागोन आं बेखौ फोथायो नैबेबो मोनसे जाहोन नामा जेराव नोंथांखौ नुनो मोन्दोंमोन जेब्ला नोंथांनि 5 बोसोर सरकार सालायनाय समाव बर' हारिनि गोबां बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुसुखा बानायनाय गुबुन हारिनिबो जे मुसुखा बानायनाय जों बेखौ नुनो मोन्दों गोदान दिल्लीयाव नुनो मोन्दों जे बड'फानि मुङाव मुसुखाजों लोगोसे लामा बानायनायखौ जों नुनो मोन्दों बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिंजों आरो बेवहाय मोनसे जिहेतु सोलोंथाइखौ नोजोर बोनानै नलेज फेस्टिभेल नोंथांमोना बानायदों खेलायनायबो दुरान कापखौबो नोंथांमोना बानायनायखौ नुनो मोन्दों जे आसामनि इन्टेलेक्सुवेल आरो नैबे समाव जाय सानसुमैफोर बिथांमोना मोनसे जिलियास थादों नामा जे मेगन सानाय मोनसे थादों नामा जायनि थाखायनो बिथांमोना नैबे थासारिखौ बा आथिखालनि नैबे थासारियाव बिथांमोना सफैदों होनना सानो नामा बेवहाय बे बाथ्राया नंद्रायै नंजोबा बेयो जागोन मानोना बिथांमोना माखासे सिटुएसनखौ नुनानै सानदों जे माबायदि मोनसे काउन्सिलाव बेफोर खामानिखौ मावनो हायो होननानै जोंनि थाखाय मोनसे इमेज बिल्डिंनि खामानि मावनांगौनि गोनां जादोंमोन जे बड'लेण्ड होनना बुङोबा बेवहाय बुथारलायनाय बेवहाय हिंसा बिनि मानसिफ्रा अराय सम गाज्रि सिन्था खालामो नामा बेबायदि मानसिफ्रा सानोमोन जायनि थाखाय बै समाव माखासे थासारि दङमोन जे क'क्राझार एबा बड'लेण्डआव मानसिफ्रा फैनो गियोमोन गोबां मानसिफ्रानो फैनो नागिरामोन आरो मोनसे समनि थासारियानो बिदिमोन जे क'क्राझाराव हेलमेट गानोबासो फाइन जायोमोन गुबुन जायगायाव हेलमेट गानाबा फाइन जायो जोंनि क'क्राझाराव मोनसे समाव हेलमेट गानोबासो पुलिसा फाइन खालामोमोन स' बेबायदि मोनसे थासारिमोन नेगेटिभ मोनसे थासारिमोन दा बेवहाय जोंनि जि साननाय हनाय बिथांमोना बे लेभेलावनो दोननो नागिरदोंमोन नाथाय जों गभर्नमेन्टआ एनि फर्म अफ गभर्नमेन्ट एनि लेभेल अफ गभर्नमेन्ट जियानो जाया मानो बियो बेखौ जोङो बोरैहाय मोजाङै बाहायनानै एफेक्टिभलि बाहायनानै खामानि मावनो हायो बिनि मोनसे बेस्ट मडेल जानांगोन होननानै खामानि मावदोंमोन आरो फर्चुनेटलि आङो गोबां आंनि सोमावसारनाय समाव मानसिफोर लोगो मोन्दोंमोन जाय बिथांमोना गोबां आइडियासफोरखौ होदोंमोन दा बे आइडियाखौ लानानै जोङो इडुकेसनखौ बोरैहाय थिग खालामनांगौ बेखौ माखासे मडेलिटि बानायनानै जोङो स्कुल एडाप्सननिफ्राय लानानै जोंनि अफिसार्सफोरखौ ट्रेनिं होनाय दिल्लीयाव लांनानै साइन्स टिचार मेथ्स टिचारफोरखौ बेंगलराव लांना ट्रेनिं होनाय बे खामानिफ्रा आसामावबो जायाखै बे खामानिफोरखौ जोङो मावजेनदोंमोन बिनिफ्राय जोंनि मुसुखा बानायनायल' नङा जोंनि बिर जोहोलावजोफोरनि मुसुखा बानायनायजों लोगोसे जोंनि जि बाथौनि प्रग्राम जादोंमोन बेवहाय अमित शाह बिथाङा फैदोंमोन नखर मन्त्रि जोंनि ब्रह्म धोरोमनि गिदिर प्रग्राम मोनसे जादोंमोन क'क्राझाराव जेराव चिफ मिनिस्टार बिथाङा फैदोंमोन दा बेबायदि गोबां इभेन्ट्सफोर जादोंमोन जाय इभेन्ट्सफोरखौ बिथांमोननि इन्टेलेक्सुयेलफ्रा जोबोद गोसो गोरबोजों नायदोंमन आरो गोबाङा बाख्नायदों बाट गोबाङानो सानदोंमोन जे बेखौ जों मानो खालामनो हायाखै जेरै GI टेगिं खालामनाय खेबसेयावनो गासै 21 जोंनि गुबुन गुबुन जोंनि जानाय जोंनि मुवा बेसादफोर एबा जोंनि गाननाय जोमनाय बायदिसिना जोंनि आर'नाइ बियो GI टेगिं जादों दा भारतआव गुबुन गुबुन रायजोआव नायोबा खेबसेयावनो 21टा गाहाम 21 गाहाम गुबुन गुबुन आइटेम्सफ्रा GI टेगिं जानाया कमानो दङमोन दा बेवहाय आसामनि मानसिफ्रा गंगोनाखौ लानानै बुंदोंमोन जे गंगोनायाथ' जोंनिसोमोन बोरै जानो हायो होननानै दा बर' हारिया बिथांमोनाथ' बारा बोसोरनि नङा आसामाव फैनाया किन्तु बर' हारिया 4000 बोसोर सिगाङावनो फैनाय होननानै जारिमिनाव बुङो दा बेफोर थासारिफोरखौ नायोब्ला दिनैनि समाव जोङो गंगनाखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिया बाहायबोदोंमोन बेखौ जोंनि हारिमुनि बिथिङाव
मोनसे दामजु हिसाबै दा बे गुबुन गुबुन बिथिंफोरखौ नुनानै बिथांमोना बेखौ सानदों आरो नंखायनो इन्टारनेल कनस्पिरेसियाथ' बेवहाय गैया नङा थागोन दुरान्ड कापखौ जोङो जोबोद मोजाङैनो खुंदों CM काप खुंदों जेखिनिखि प्राइम मिनिस्टाराबो एप्रिसियेट खालामदों माखासे इन'भेटिभ आइडिया जोङो बेवहाय लाबोदोंमोन आरो गोबाङानो दिनै पलिटिकेल कारनाव बुङो जे नलेज फेस्टिभेलखौ लानानै जोंखौ इनसाल्ट खालामो बायदिसिना बुङो नाथाय बियो मोनसे गोदान कनसेप्टमोन बे एक्सप'जार जोंनि प्रफेसार्सफ्रा जोंनि एकाडेमिक्सआव खामानि मावग्रा गोबां माखासे जोंहा एकाडेमिशियानफोर दङ बिथांमोना गोबाङानो फरेनाव थांनानै बाहेरायाव थांनानै गुबुन जायगायाव इडुकेसना बोरै जाना दङ सोलोंथाइनि दानि ट्रेन्डआ मा बेफोरखौ लानानै हयथ' गोबाङानो थांनानै सेमिनार एटेन्ड खालामनाय वर्कशप एटेन्ड खालामनाय बेफोर स्कपखौ मोना जानो हानाय स' एक्सप'जारा मोननै साइडआव जायो हय नों थांनानै गुबुनाव एक्सप'जार लाहैनांगोन नङाबा बिसोरखौ लाबोनानै जों एक्सप'जार लाबोनो हायो गतिके क'क्राझाराव जेब्ला आं फरायसा आफादाव दङमोन बै समाव जोङो APJ आब्दुल कालाम बिथांखौ लाबोदोंमोन तामुलपुराव जोंनि थुनलाइ आफादनि मिटिङाव जोंनि बारग' जोंनि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथांखौ लाबोदोंमोन आरो लोगोसे जोङो एगेन क'क्राझाराव जेब्ला नलेज फेस्टिभेल जायो दानि बांलादेशनि दैदेनगिरि मोहम्मद इउनिस बिथांनिफ्राय लानानै सनम वांचुकनिफ्राय लानानै गोबां गासै गुबुन हादोरनिबो बाय 36 हादोरनि माखासे गोरों गोराफोरखौ लाबोनानै जोङो माखासे गोबां आयदानि सायाव बेवहाय सेमिनार वर्कशप खुंदोंमोन दा बेफोरनि जि फिथाइ बेखौ लासै लासै मोनगोन नाथाय बियो मोनसे कन्टिनिउवास प्रसेस जानांगोन आरो दिनै जोंनो हिउमेन रिसर्स नांगौ जोंनो सुबुं धोन नांगौ जे जाय मानसिफ्रा जाय दैदेनगिरिफ्रा जोंनि हारिखौ गोजौ थाखोआव दैदेनलांनो हागोन जोङो गोदो गोदायनिफ्राय आबाद मावबोबाय जोंनि गामियाव जोंनि जि गामियारि थासारि बेवहाय जोंनि दमासि जानाय जोंनि धोरोम सिबिनाय गासैखौबो जोबोद मोजाङैनो थांनाय जेनेरेशन्सफ्रा थांनाय जोलैफ्रा जोंनि हारिमुवारि बिथिं गुबुन गुबुन बिथिंखौ प्रिजार्भ खालामनायाव बिथांमोना रैखा खालामनायाव रैखाथि होनायाव गोबां साक्सेसफुलि खामानि मावबोबाय माखासेया हयथ' गोमालांदों माखासेया दङ नाथाय दानि ग्लबेलाइजेसनाव दानि AI नि जुगाव बिगियाननि जुगाव जोङो बेखौ गोजौआव लांनो थाखाय माखासे मानसि नांगौ आरो गुबुन हादोरफ्रा जेरै बेबायदि खामानिफोरखौ मावदों जोंनियावबो जोंहा हादोर गैयाबाबो आलादा रायजो गैयाब्लाबो जोङो बेखौ हारि हिसाबै साननांगोन मानोना टेरिटरियेल मोनसे रिजन गैयै एबा टेरिटरि गैयै हारिफ्राबो दिनै जौगालांगासिनो दङ दा जोंहा मोनसे टेरिटरि मोनबाय नंखायनो बेखौ जोङो बेस्ट इउज खालामनानै जोङो खामानिफोरखौ मावदोंमोन जायखौ हयथ' बिथांमोना हमदांनो हादोंमोन जे बे लाइनाव थांबाय थायोबा एसे चेलेन्जिं सिटुएसना बांगोन आरो SDG सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल बे इउनाइटेड नेसननि बेजों जि इन्डेक्सफोरखौ थिग खालामो बै इन्डेक्सफोरजों गोरोबनानै जोङो खामानिफोरखौ मावनायखौ जागायदोंमोन दा नंखायनो बेवहाय गोबां जाहोन दङ जेखौ आङो मोनसे सिंगोल बिथांमोना हिंसा जानायखौल' बुङा बेयाव हिंसा जानायजों लोगोसे आरो माखासे जाहोन थागोन जायखौ बिथांमोना जोंखौ हयथ' सिंजों बारा आरजानाय मोनाखैमोन बिथांमोना मोजां मोनाखैमोन नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जे जों समाजारि बिजोंफोराव नुयो जे नोंथांनि सोरखार जेब्ला सालायदोंमोन जेब्ला नोंथाङा सोरखार 5 बोसोर सालायदों बै समाव बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन एबा बेरेखा दोलोखौनो आङो थोंजोङै बाथ्राखौ बुंबाय BPF राजखान्थि हान्जानि खायसे खायसे दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ मख'दों जे प्रमद बर'आ BTCनि एबा BTRनि माखासे पावार एन्ड फांसनखौ फानबाय BJPनि आखायावसो गासिबो होनानै बाथ्रा बुंथियोमोन नाथायबा जों जुदि दिनै नोजोर होयोब्ला 28टा मासि बिथांमोना देरहासारनो हादों थेवबो BJPखौ बिथांमोना गावजों बा गावनि आवथायाव लाबबाय दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन BPFनि बेलायाव बिथांमोना जागायजेननायनिफ्रायनो गोबां खाबु मोनदों हारिनि खामानि मावनो जि समाव काउन्सिलाव जोंनि हारिनि गोजा इसिआव दङमोन एग्जिकिउटिभ काउन्सिलाव बै समाव बिथांमोना गोबां थांखि लानो हायोमोन माखासे थांखिफोरखौ बिथांमोना लाबोआखै एबा मावबोआखै इयुनाव बिथांमोननि सरकार जोबजासिम बिथांमोना गोबां स्कप मोनदो बेखिनिखौ बिथांमोना जेरैबायदि मावनांगौ मावबोआखै जोंखौ जेखौ बिथांमोना बुंदों जे गासै 16 डिपार्टमेन्टखौ होनाय होननानै बेखौ बिथांमोना पलिटिकेलि मोनसे कालार होनानैसो बाथ्राखौ बुंदोंमोन आं साना जे बिथांमोना बेखौ बुजिया
बिथांमोनाबो बुजियो जे बिखौ आसाम सरकारनो होनाय मानाय होननानै बुंबा जे लेखा गोरों मानसिफ्राथ' रावबो फोथायनाय नङा बेखौ जायफोर लेखा रोङै सेक्सननि इमोसनजों खारग्रा बै सेक्सननि भटार्सफोरखौ बै सेक्सननि हारिनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय जोंखौ फानबाय आंखौ पार्सनेलिथ' बिथांमोना आगोलनिफ्राय फरायसा आफादाव थानायावबो गाज्रि गाज्रि एटाक खालामोमोन दाबो खालामो इयुनावबो खालामगोन हयथ' आं थांना थाजासिम आं बिदिसो नुहुरो दा बेवहाय माखासे लजिक दङ होननानै आं साना आरो साफा सानै दिनै यां मानसिफोर जायफोरानोखि बिथांमोननि ब्लाइन्ड फल'वार बिथांमोनाबो आंखौ बिराद टारगेट खालामो खिन्थु बेजों आंहा बारा लोब्बा गैया मानोना आङो बेफोरबायदि खोथाफोरखौ आङो बारा साना जिउ मोनसेयाव थांना थासान्दिम जेसेबां हायो मोजां खामानि मावगोन हायैखौथ' मावनो हाया नाथाय जेफोरखौ बेपारि बायदिसिना होनना बुंनाय दा बेवहाय बिथांमोना माखौ एग्जाम्पल होनानै बुंनो नागिरो आं मिथिया ओरैनो आंखौ आंनि देहाखौ लानानै आंनि जानाय लोंनायखौ लानानै आंखौ पार्सनेलि बिथांमोना टारगेट खालामनानै बुङो बेथ' राजखान्थियाव थायो बेजोंनो जुदि सोरबा सानैसोआ गोजोननानै संसार जादोंबा आंहा बुंनांगौ गैया नाथाय बे 16 डिपार्टमेन्टखौ जोङो डिसिफोरखौ मनिटरिं खालामनो होदोंमोन बिनि गुबै जाहोना जाबाय जेब्ला 17 बोसोर बिपिएफनि बिटिसि सासन दङमोन बै समाव डिसिफ्रा बेवहाय जेबो रल गैया आरो रल गैयिनि थाखाय मा जायो जे भारतआव एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटखौ नायोबा गाहायाव डिसिफ्रा मोनसे जिल्लाखौ बेङो मोनसे जिल्लाखौ बेङो माने बे जिल्लानि जिखिनि बिनि गाहायाव थानाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोर लाइन डिपार्टमेन्टफोर बेफोरनि अफिसारफोरा मोजाङै खामानि मावदोंना मावाखै बिथांमोना टारगेट होनायखौ फुलफिल खालामदोंना खालामाखै बा रेगुलारलि अफिसाव फैदोंना फैयाखै बेफोरखौ बिथांमोना मनिटरिं खालामो नर्मेल डिस्ट्रिक्टआव सिक्स सिडिउल काउन्सिलखौ बाद होनानै जुदि नायोब्ला नर्मेल डिस्ट्रिक्टफ्राव बेफोरखौ बिथांमोना एक्सन लायो आरो बेफोरनि सायाव बिथांमोना रिभिउ खालामो बायदिसिना खालामो काउन्सिलाव मा जादों जे जिहेतु डिसिआ जोंनि आन्डाराव गैया बेवहाय बिमा बिफा गैयै बायदि दा काउन्सिलनि सोरबा इएम दङ बे इएम बिथाङा जुदि एक्टिभ नङाब्ला बिनि अफिसारा गुवाहाटीनिफ्राय मास मोनसे फैयाब्लाबो बा गुबुनाव थांना थाहैब्लाबो बा डिउटियाव गैयाब्लाबो बेखौ रावबो सोंग्रा गैया आरो नर्मेलि बिथांमोननि समाव मा जादोंमोन जे अफिसारफोरा मिलिभागत काउन्सिलाव सोरबा थाबाय सिएसडि गाहायाव इन्जिनियार थाबाय सोरबा थाबाय बिसोरो मिलिभागत मिलायनानै लाबाय माखासेखौ मावबाय माखासेखौ मावाखै खारन आंबो गभर्नमेन्टआव थाना फैबाय नुबोजोब्बाय आं जे बबे खामानिखौ मोजां मावखो बबेखौ करापसन खालामखो बबेखौ हाफ दान खालामनानै गारना खारखो आरो बेवहाय सोर अफिसारमोन सोर माबायदि मावदोंमोन गासैखौबो नुजोब्बाय आं पलिसि मेटाराव मा जादोंमोन एग्रिकालसार पलिसियाव मा खालामदोंमोन दा बेवहाय जोङो 2019-20निखौ आङो मोनसे डाटा एनालाइसिस खालामदोंमोन बेवहाय जोंनि ट्रेनजेक्सना प्राय 1900 करोड़मोन जोङो जेब्ला 23-24आव जोङो डाटा एनालाइसिस खालामो एग्रिकालसार प्रडाक्टखौ अब्ला बेवहाय मोनबाय जे 3600 करोड़नि टटेल बड'लेण्डआव माने मा जायो एग्रिकालसार प्रडाक्टआ जायो आरो माइयानो जायो मोर देन 11 लाख मेट्रिक टन दा बैफोर जिनिसफोरखौ आगोलनि सरकारनि समाव बिथांमोना बेखौ नायाखैमोन सोलोंथायाव मा जादों बहा मा जादों दा बिनि थाखायनो बे डिसिफोरखौ नैबे जि बिटिआर एकर्ड बेवहाय जों बुंदोंमोन जे डिसिआ ल' एन्ड अर्डारनि बेलायाव मोनसे क्लज दङ ल' एन्ड अर्डारनि बेलायाव आसाम गभर्नमेन्टनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन डेभेलपमेन्टनि बेलायाव बिटिसिनि थाखाय खामानि मावगोन स' बिथांमोननि सार्भिसखौ जोङो बिटिसिआबो लागोन बा बिटिआरआबो लागोन दा बेखौ लानानै बे क्लजखौ लानानै जोङो मनिटरिं खालामनो होदोंमोन दा बेखौनो बिथांमोना बुंबाय जे फानबाय बिनि थाखाय गुबै जाहोना मा जागोन दिनै बिथांमोना एक्सेप्ट खालामो ना खालामा आं मिथिया जे बिथांमोननि दिनाव 17 बोसोराव गासै मा होनो 59,000 न' आइवानि न' लुदोंमोन बिथांमोना प्रधानमन्त्रि आवास योजना जोंनि समाव 2,92,000 बारा न' लुबोदों हयथ' 3 लाख कमप्लिट जाबाय बिनि जाहोना मा जाबाय जे जों डिसिफोरजों मनिटरिं खालामहोबाय पिएमवाइनि न'आ मानो जायाखै बिडिअफोरखौ माने कन्टिनिउ माने बेखौ माने मा होनो रिभिउ मिटिं खालामहोबाय भिजिट खालामहोबाय बेफोरबायदि बि जादों MGNरेगायाव गासै 262 माखासे जब रुल दङ गुबुन गुबुन खामानि मावनो हायो गोबां अफिसारफोरा 10थाखौनो मिथिया दा बैफोरखौ जोङो खामानि मावनो थाखाय डिसिखौ बाहायदोंमोन दैबाना जायो बेवहाय नेचारेल केलामिटिनि फैसा थायो डिजेस्टार मेनेजमेन्टनि फैसा थायो जिहेतु काउन्सिलाव डिजेस्टार मेनेजमेन्टआ गैया बेखौ मा होनो इखो जोङो डाइरेक्ट डिसिनिफ्राय बेखौ जों बाहायहोनो हायो बारहुंखा जादों न' बायदों बे डिसिनिफ्राय हायो
दा बहाबा मैदेर गाथारदों थाबैनो हायो फरेस्ट डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट बेखौ लाबोनो हायो थ्रु डिसि बा एसे स्पिडआव जायो दा बे गासैबोनि थाखाय डिसिफोरखौ जोङो बाहायदोंमोन आरो बेखौनो बिथांमोना बुंदोंमोन जे आसाम गभर्नमेन्टनो फानबाय दा डिसिनि इकुइभेलेन्ट अफिसार डिस्ट्रिक्टआव रावबो गैया जायनिखि जोंनि 40 डिपार्टमेन्टखौ नायनो हायो 40 डिपार्टमेन्टखौथ' जों माखासे बारायबाय साइन्स टेक्न'लजि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोरखौ जोङो बेवहाय बानायनानै लादोंमोन दा बेजों डिपार्टमेन्टआ जोंहा बारायनानै दङ दा बेखौ नायनो थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव जे गावबागाव डिपार्टमेन्टनि अफिसारखौ गोजौनिफ्राय गाहायसिम एसे प्रटेक्सन होयो जे सोरखौबा जुदि नों एक्सन लानो नागिरोबा बेखौ बिथांमोना प्रटेक्सन होयो खारन बिथांमोना माखासे मिलिभगत मिलायलायनानै थायो दा नंखायनो बेखौ बुंदोंमोन बे जाबाय गासै 16 डिपार्टमेन्ट बिनि बादै माखो फानखो माखो बायखो बेखौथ' बिसोरसो मिथिगोन आरो बियो मोनसे एलिगेसन इउपिपिएलनि सायाव आंनि सायाव जोंनि पार्टिनि सायाव बर' माहारिनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय बिथांमोना जोंनि सायाव मोनसे बेसलेस एलिगेसन होनानै इस्टाब्लिश खालामनो नाजादोंमोन आरो बिनि माखासे आरोबाव जाहोन दङ जेखौ आं बुंनो नागिराखै हारिनि खहा जागोन बेफोर बाथ्राफोरखौ लाबोबा हारिनि खहा जागोन जोंनि हारिया खौसेथियाव थानांगो जोङो माखासे जेन'बा सानजा सोनाब खोला साहा बेफोरखौ सानलायनाङा बेबायदि माखासे जाहोनफोरखौ लानानै बिथांमोना बेखौ इस्टाब्लिश खालामनो नाजादोंमोन जे फानबाय खिन्थु बिथांमोना जि सोमावसारदों जोंबो सोमावसारदों बिथांमोना एकर्ड खालामदों जोंबो एकर्ड खालामदों जोंनि एकर्डआव जोङो दिनै गहपुरसिम गामि सोनांगो होनदों बेखौ लानानै बिथांमोना गोबां जोंखौ सोंखारिदोंमोन सोरबा बुंदोंमोन जोङो गहपुरसिम गामिया हाबोबा गारना खारगोन माना खारगोन बेथ' सानसेनि बाथ्रा नङा जोंनि गोदो गोदाय जोंनि फार्स्ट बिग्राफ्रा बड'फानि समाव संकष्ट सदिया होननानै मोनसे टारगेट होबाय जोंनि जि मोनसे गोल डेस्टिनेशनखौ बेसिम लाबोबाय इयुन जेनेरेशना बे टारगेटखौ फुलफिल खालामनो थाखाय खामानि मावबाय थानांगोन दा बेखौसो बयबो मावबोबाय थादों दा नंखायनो दिनैनि समाव रावबो हारिनि खामानि मावग्रा मानसिया आं साना बिजि थासारियावनो थाया माथों हारिखौ थगायगोन आं बेखौ साना एक्सट्रिम लेभेलाव बियो गुबुन हारियाव थांनानै गुबुन हान्जायाव थांनानै गुबुन पार्टियाव थांनानै खामानि मावहैयोब्लाबो आं सानो जे बियो हारिनि खहा खामानि मावनो हाया बियो जुदि बिनि ब्रेना बिनि हार्टआ जुदि गमामायैनो जुदि माने मोनसे कमप्रमाइज माने सिन्ता लानानै खामानि मावग्रा नङा सेल्फिश नङा अब्ला रावबो बेबायदि बाथ्रा बुंनो हाया आरो जोङो बेखौ मालाबाबो बुंनायबो नङा एनडिए एलायन्सनि सायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु हाग्रामा महिलारिया जेब्ला गोदान सरकार दादोंमोन बै समाव बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे एनडिए एलायन्सआव थागोन बिपिएफआ जेब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बेनिफ्राय नागार होयोब्लासो एब्ला बे समाव बिथांखौ जानगार होयोब्लासो एनडिए एलायन्सजों थाफागोन होननानै बुंदों दा थासारिया माबायदि नोंथांमोना दंना गैया एनडिएजों आंबो सानदोंमोन जे जिहेतु जोङो 12टा गासै 12ल' सिट देरहानानै सरकार दादों नंखायनो बिजेपिजों दानो गोनां जादों जोङो आरो बिथाङा जिहेतु 28 मोनबाय आं सानदोंमोन जे एबसुलुट मेजरिटि लानानै जिहेतु जोंनि गभर्नमेन्ट जोंनि हारियावनो एबा जोंनि दैदेनगिरिफोरजोंनो सोरजोंबा दैदेनजानाय गभर्नमेन्ट फैबाय जोबोद मोजां जाबाय आरो बियो गासैबो डिसिसनफोरखौ एकसेटिया लानो हागोन माने थोंजोङै लानो हागोन बेखौ नुनानै जोङो जुदिও बिरोधि पार्टी बा बिथांमोननि हेंथा हान्जा जोंबो गोसो सिंजों मोजां मोनदोंमोन जे नंमारगौ बिथाङा बेखौ खालामनो हागोन होननानै खिन्थु इयुनावथ' नुबाय जे बे नङा बिथाङा देरहाखांनानै हरावनो थांनानै चिफ मिनिस्टार बिथांखौ लोगो हमबाय उनाव आरो बुंनानै लाबाय जे आंथ' 8 बाजिसिम सिखारा आरो अखानायै बुंलायबाय जे आं बिथांखौ लोगो हमनाया नंगौ दा मानो एसेबां अस्थिर जानानै राजखान्थि खालामदों बेखौ आङो मिथियाखै जोंखौथ' थांनाय इलेक्सनाव गोबां कनस्पिरेसि एबा फान्दायनाय बाथ्राफोरखौ फोनलाबायदों माखासे बाथ्राफोरखौ नङैखौबो फोनलाबायदों आरो जोङो जिहेतु इथिक्स आरो प्रिन्सिपलखौ बुजियो दा नंखायनो जोङो बेबायदि खोथाफोरखौ जोङो नाबां जाबां खोथाफोरखौ जों बुंलाबायाखै राजखान्थि खालामदो होननानै भट नांगौ होननानै सरकाराव पावाराव फैनांगौ होननानै नाङै बाथ्राफोरखौ नाबां जाबां बाथ्राफोरखौ नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै खामानि मावनाया इउपिपिएलनि धोरोम नङा आरो जोंनि पार्सनेल जोंनि मालाबाबो बियो धोरोम नङा बा जोंनि सिन्ता नङा दा बै समाव बिथांमोना नुदों जे थांनाय 5 बोसोराव जोङो एनडिए एलायन्सआव थानानै सरकार दैदेनबोदों बा थाबोदों दाबो दङ सानै एमपि दिल्लीयाव दङ सानै 7 जन एमएलए जोंहा एसेम्ब्लियाव दङ दाबो जोङो एलायन्स हिसाबैनो खामानि मावगासिनो दङ
नाथाय बिथांमोना थांनाय 5 बोसोराव मोनसे फ्ल'र कोअर्डिनेशन होननानै एलायन्स नङा बिथांनि एमएलएफोरखौ एनडिएजों थाफानो थिनदों दा बेवहाय इन्टारनेलि बिथांनि एजेन्डाया मामोन बा मायाव बिथाङा कमप्रमाइज खालामदोंमोन आं बेखौ मिथिया जियानो जा हयथ' बै माखासे सिंनि माखासे सिन्ताधारानि थाखायनो दिनै बिथाङा पावाराव फैनो हादों बा मददखौ मोनदों दा दिनैनि समाव जोंहाथ' स्पस्ट खालामनांगौ गैया जोङो दाबो एनडिएजों दङ जोंनि राजखान्थि थासारिखौ नायनानै जों इयुनाव थांखि लागोन एसेम्ब्लिनि थाखाय मा खालामगोन मा खालामा दा बे बाथ्राखौ बिथाङासो बुंदोंमोन जे उमुक थायोबा जों थाया उमुक दला थायोबा जों थाया दा बिथाङा मानो थाया होनदों मानो थाखो बे बिथांनिसो बाथ्रा बा बिथांमोननि हान्जानि बाथ्रा आं बेखौ बारा बुंनो साना राजखान्थियाव मालाबाबो राजखान्थिया स्टेबल नङा बियो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारि फैयो आरो बै थासारिजों गोरोबनानै खामानि मावनो गोनां जायो आं थांनाय समफ्राव नुदों जे मोनसे हान्जाजों थायोबा बिथाङा मोनसे हान्जाखौ एक्सट्रिमलि एटाक खालामो माखासे बाथ्रा बुङो हयथ' बिथांमोना राजखान्थि प्रिन्सिपलखौ बिखौनो होननानै सानना लायो खोमा दा नंखायनो हारिनि इयुन जोलैया फैबाय थानाय जोंनि लाइमोनफ्रा राजखान्थिखौ खालामनांगौब्ला जों बिथांमोननो माखासे मोजां थासारि होनांगोन आरो बेवहाय इथिक्स आरो प्रिन्सिपलनि बाथ्राखौ डेम'क्रेसियाव बिथांमोनखौ बुजिहोनो हानांगोन नङाबा राजखान्थिखौथ' खालामनो हागोन पावारखौथ' लानो हागोन खिन्थु जि एजेन्डाखौ लानानै जि मिशन भिजनखौ लानानै हारिनि थाखायनो जा बा हादोरनि थाखायनो जा खामानि मावनो फैदों बियो मालाबाबो जाफुंसार जानाय नङा अनलि गावनि पावारखौ जेरावनो था जायजोंनो था बिथांमोना पावारखौ लाखिबाय थानो हागोन आसामाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि दङ बिसोरखौ माने बोथोर बिगियानि होननानै बुङो जे दिल्लीयाव सोर सरकार फैगोन बिथांमोना लासैनो माने सोलायना लानो हायो दा बेनिखायनो बिथांमोननि प्रिन्सिपला बेबायदिनो बेजों हारिया इयुनाव मा जागोन बेखौसो साननांगौ दङ फैबाय थानाय एसेम्ब्लिनि सायाव माबायदि इउपिपिएलनि फैबाय थानाय इयुन हारसिं गेलेगोन ना बे समाव एलायन्सजों थानानै नोंथांमोना एसेम्ब्लिखौ बारग'लांनो थाखाय नाजागोन जों दासिम एलायन्सआवनो दङ नाथाय इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंनि एमएलएफोर जोंनि एमपि जोंनि हान्जानि एमसिएलएफोर बारग' इएमफोर गासैबो दैदेनगिरिफ्रा गासै 15 जि जोंहा एसेम्ब्लि सेगमेन्ट दङ बा सिट दङ बेवहाय खामानि मावगासिनो दङ जोबोद मोजाङैनो मावगासिनो दङ बेवहाय मोननै रोखोमनि खामानि जे थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोङो मानो जेनखो बिनि सायाव इन्ट्रस्पेक्सन मानसिफोरजों सावरायनाय माखासे बाथ्राफोरा सोलिबाय थादों गुबुन मोनसेया जाहैबाय जे फैगौ 2026 मायथाइयाव जानो गोनां एसेम्ब्लि जि इलेक्सन बेवहाय जों बोरैहाय देरहागोन दा बिनि थाखाय जोंनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरजों जोंनि जि खामानि मावनाय जोंनि जि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो थांनाय समाव माखासे बुजिस्लाबै थासारिफ्रा मानो फैदोंमोन बेफोरखौ रायलायनाय बेयो सोलिगासिनो दङ आरो बड'लेण्डनि गोबां रायजो राजाफ्रानो जों दायो सावरायदों गोबां हारिफ्रानो जे थांनायाव जोंनि साननाया एसे गोरोन्थि जाबाय आरो माखासे खोथाखौ जों बुजिस्लाबाखिसै नंखायनो नेक्स्टआव जेरैखि जाया इउपिपिएलआनो बिटिसिआवबो पावाराव फैफिननांगौ आरो एमएलएखौबो देरहानांगौ बे मोनसे सिन्ताजों रायजो राजाफ्रा दाबो जोंजों दङ आरो माखासेया दायो गोदानै जोंजों जगदान होनो एबा जोंजों लोगो लाफानो थाखाय आवगायबोगासिनो दङ